Hi लोगोफोर गुड मर्निं वेलकाम बैक टू सोरमुला नार्जारी दिनैथ' जेनेबा सरस्वती फुजा नङा होमब्ला सरस्वती फुजानि नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोनग्लायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै माने आङो उइदाउट मेकआपआव दंथ'यो दाथ' जेनेबा आं दुगैयाखै नालाय दासो आङो रानिं खालामनानै फैदों फिल्डआव सानफ्रोमबो कन्टिनिउ थांबाय थाखायो नालाय आङो ओमफ्राय बेजों लोगोसे दिनै सरस्वती फुजाजों लोगोसे दिनै आङो नोंथांमोनखौ आंनि दैलि रुटिनखौबो आङो देखायलांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय दा आङो जेनेबा दैलि रुटिन नालाय हासबेन्डनोबो आङो अफिसाव थांनायनि माने अफिसाव थाङो नालाय ओंखाम ओंख्रि संनानै हरनांगौ आरो स' सिगाङावहा आङो हासबेन्डआ फुजानि थाखाय एसे रेडि खालामगोन ओमफ्राय आङो हासबेन्डनो थाखाय टिफिन रेडि खालामगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङबा नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आङो किटसेनावथ' दंफैखायोनो अलरेडि ओंखाम जाननानै होनोसै आरोना आंना हबिया आंखौ दिनै हेल्प खालामसोदो नै बिरादनो खालामदो आंखौ देखायनो र' न' साफा खालामनाय मानायावहा न' मुसिनो नागिरदो इयो नैबे जाहाना हल ओमफ्राय बेडरुमा इथिं दङ नै इथिंजाय फिसालाया उन्दुगासिनो ओंखायनो देखायथ'ला साफा खालामनानै दोननाय जायाखै ओमफ्राय दा आं किटसेनाव फैफिननानै ओंखाम संनोसै आरोना बेसे केमेराखौ इथिं गोजौआव दोनना लानोसै आरोना उइदाउट मेकआपआव दंना बिराद मेमब्रां नुदों आरो रेलियावथ' बिदिनो मेमब्रांखा नङा होमबा ओमफ्राय दा आङो नै ओंखाम जाननानै होनोसै नालाय ना ओमफ्राय मोनसे बहुतै इम्परटेन्ट खोथा आरोना नोंथांमोनखौ आङो आइडिया होनोसै आरो आं जेरैबायदि आइडिया खालामनानै सङो माने बहुतै खम समावनो माने ओंखाम ओंख्रिखौ थाबनो संनो हायो आरोना ओमफ्राय आङो नैबे इदि ओंखाम जाननाय समावहा दालिखौबो कुकारावहा होनानै होफायो आरोना दा आङो माबायदि होगोन नोंथांमोना नुलांबाय थाखागोन दा नायलांबानो जाबाय नैबेखौ आङो दालिखौ सुनानै इदि गिलासाव सोनानै आरोना सोनानै माने कुकारावहा ओंखाम माने माइरंनि गेजेरावहा होना होयो आरोना ओमफ्राय माने गिलासा बांद्राय गिदिरबो जानो नाङा आरो ग्रोबनो जानांगौ आरोना जाहाथे कुकारा मोजाङैनो धाखोना खोबजायो आंनि बिदि गेजेराव होना होयो आरो ओमफ्राय माने आधा घन्टासोआवनो ओंखाम ओंख्रिया माने रेडि जायो आरोना जेनेबा इयावथ' होखाबाथ' दालिया मोनफाखाबाय ओमफ्राय थाव सेरबानो जाबाय आरोना आं माने खम समावनो बेबायदि सङो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो इउस खालामनो हागोन बेबायदि बहुतै खम समावनो जायो आरोना ओमफ्राय दाथ' इयाव ओंखामखौ दालिजों जानना होबाय नालाय ओमफ्राय आङो दा आरो ओंखाम जाननानै भाजानि थाखाय रेडि खालामलायनोसै आरोना ओमफ्राय भाजायाबो जोंहा हासबेन्डखौ सोंहरदो आरोना आङो मा जागोन बिदि होननानै भाजा माखौ लाङो होननानै ओमफ्राय नै सिमला मिर्चि ओमफ्राय आलु गाजर बेखौनो मिलायनानै ओमफ्राय फ्राय खालामनानै हरनोसै होननानै बुंबाय आरोना आङो ओमफ्राय ओरैनोथ' माने नर्मेल खाना लाङो आरोना दालि आरो भाजा बे मोननैल' लाङो आरो ओमफ्राय बेनि अनगायै मालाबा आसार थासार हरो ओमफ्राय बानलु पियास बेफोरखौ हरफायो आरोना आङो ओमफ्रायो बास इसिनिनो आरो बेखिनिखौनो आङो बिनो फुङावनो माने रेडि खालामनानै हरनांगौ जायो आरोना सिगाङावथ' जेनेबा कर'ना बेमार जायैनि सिगाङावहा केन्टिनावहा जानो होयोमोन आरो ओमफ्राय दा माने कर'नानि थाखाय केन्टिनाव जानो होला नालाय ओंखायनो न'निफ्रायनो लांफानांगौ जायो आरो टिफिन बिराद माने 9:30 आंना हासबेन्डआ ओंखारलाङो डिउटियावहा ओमफ्य आङो 9टानि सिगाङावनो ओंखाम रेडि खालामनानै होनांगौ जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम बायालासिनो ओमफ्राय दा आङो संगासिनो नै भाजायाबो एवबायानो आङो केमेराखौ माने आङो क्लसजों देखायनो हायाखै नोंथांमोनखौ आं डाइरेक्टनो फिक्सनो मोनसे जायगायाव दोननो हाखादों नालाय ओंखायनो लांलाय लाबोलाय खालामनो बानानै आं खालामदिया आरो
ओमफ्राय थेवब्लाबो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना मोनबाय ओमफ्राय मोननानै आङो नोंथांमोना नायनो हागोन नै दालिया माबायदि जाखो नै बिराद मोजांनो माने रुयो आरोना एक्सट्रानो माने रुनांगौनि गोनांथि गैया आरो ओंखामावनो डाइरेक्ट होफाबाथाय माने खनसेयावनो जाखायो आरोना खामानिया थाब जायो आरो ओमफ्राय दा बेखौ आङो दै एसे इदि लगायनानै सामसजोंनो बेखौ गलायनानै लाग्रोनोसै आरोना माने गुन्दै खालामनानै लानोसै आरो माने सागं सालायनांगौनि गोनांथि गैला आरो होमबाना ओमफ्राय दा बिनि उनाव थाव सेरबानो जासिगोन आरो
फार्स्टआव आङो दुगैनोसै ओमफ्राय दुगैनानै फुजा खालामनोसै सरस्वतीनि ओमफ्राय एसे हासबेन्डआ नास्ता खालामनानै थांसिगोन आरो हासबेन्डआबो फुजा खालामगोन आरोना एसे ओंखायनो माने आङो दिनै एसे जल्दि खामानि मावदों आरो बिनि उनाव आं फिसाखौ टिउसनावबो लांनांगौ दं आरोना ओंखायनो माने स' दा किटसेननि खामानिया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो फुजा खालामनो थाखाय हराव थांसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो Nah, hai Korobeta. Daso kunjungan sepatu deh, siapa apa ya? Aju. Kemana sih kalau mesin lah? Hai, TV naga sini. TV naga. Zondo. Sekarang ada. Ikut dari mana lagi ni sebenarnya? Ni jaga kau. Hai, baik. Dan lalu di Jabar. ओमफ्राय नै लोगोफोर फुजा होनायाथ' जोब्बाय ओमफ्राय दा हासबेन्डआथ' अलरेडि रेडि जाखाबाय डिउटियाव थांनो थाखाय ओमफ्राय आङो दा बेनो एसे प्रसाद एसे होबाय जानो ओमफ्राय प्रसाद जाखांनानै ओमफ्राय इनो नास्ता एसे खालामनानै नास्ता माने ओंखामखौनो दिनै आङो इनो जानो होदों आरोना एसे ओरैनोथ' नास्ता बेलेगनो बानायनानै होयो ओमफ्राय माने दिनै सम थोआखै नालाय ओंखायनो ओंखामखौनो एसे जालांदो होननानै आङो जानो होबाय आरोना ओमफ्राय जानानै दा थांसिगोन बियो ओमफ्राय आङो बिनि थाखाय बायदिसिना जगार खालामना होदों आरोना टिफिन सोनानै होदों बेगाव ओमफ्राय माबा बायदिसिना गारि साबि हेलमेट माबा माबि होननानै मिनिगासिनो जा ओमफ्राय बास
गासिखौबो बुथुमना होनांगौ जाबाय हाउस वाइफबाथाय बिदिनो गासैखौबो मोनसे नायगिरनानै होनांगौ जायो मास्क गारि साबि हेलमेट मानि पार्स माने गासैखौबो रेडि खालामनानै होनांगौ जायो आरो बिराद आरामलै इसोरनासो मालाय हौवाफोरनासो ओमफ्राय दा नै बिराद लेट जाबाय बिदि होननानै आंना हासबेन्ड हाखु दाखु खालामथारबाय आरो ना समाबो जाया नङा जाबाय नालाय ओमफ्राय हाखु दाखु ओंखारलांबाय आरो हासबेन्डआ थांग'बाय सासेथ' थांग'लायबाय र' आरो सासेखौ दा आंहा दोनैनो दंबावो ओमफ्राय नै आरो सासेखौ दा आङो टिउसनावहा दोनैलायनोसै माने दख'नाखौ खुनानै दोननानै ओमफ्राय आङो कुर्ता गाननानै फैबाय आरोना माने बाहेरायाव ओंखारनानै बोरैबा नाङो माने बयबो नायो नालाय ना ओंखायनो माने कुर्ता गाननानैनो थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअ'आथ' जोबसिगोन नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोनखो जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअ'खौ लाइक शेयार खालामब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे कमेन्ट खालामनानै जरुर खोन्थाहर माबायदि नांखो ओमफ्राय स' दिनै एसेनोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ'आव बिदिनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय दा आङो फिसालाखौ दोननो थांसै आरोना टिउसनाव बाय